बिथांमोनाबो थियारि जानांगौ खावलायदों। रायजोफोरा आखाइ खबनानै फरायनांगौ। एसेबां उन्दै गथ'आ एसेबां मोजां मोसाना दिन्थिदों। आखाइ खबनानै फरायनांगौ।
जोबोद समायना रायजोफोर गासैबो मोजाङै आखाइ खबनांगौ बेंबाय नामा नोंनि मुङा Ibola, नोंनि न'आ बहा donation, नों सोरजों फैदों Aida, मा क्लासाव फरायो Kizito, 2 केजि Kizito, केजि 2 आं 2 केजि मोनदों ओमफ्राय बे मेथाइखौ नों मा मोजां मोनो Aida, बे नोंखौ माबा मुर्ति फिसा मदाय फिसा बायदि नों मानसियानोथ'